Hello लोगोफोर दिनै मोनसे आरो भिडिअ मोनसे लाना फैबावबाय आङो बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना जोबजासे नाय बारा गोलाव जानाय नङा ससेल' जागोन दा भिडिअ जाहैबाय बेनो आरोखि मोनसे अनलाइननिफ्राय मा होनोमोनलाय सासे आइजोआ माबा बायदोंमोन आरोखि ना सारि बायदोंमोन सारि बायनायाव मा फैदों लंपेन्ट गांनै फुरा गिजि मिथिबाय माराम खिलायनाय जिफुलायनाय ओरैबायदि रागा जोंदों आरोखि बे घटनाया जादों जाहैबाय माक्ताइगाव बाजारनि खाथियावनो जादों आरोखि गसाइगाव सफैयो आरोखि माला जेसेबां माल सफैयो गसाइगाव सफैजोबो दा बे मालखौ दिनै रिटार्न खालामगोन आरोखि दिनै माने बेखौ खनसे हरखाबाय बिदि खालामबावबा बे फुरा धलाय जागोन आरोखि पानिशमेन्ट मोनखागोन दा बेखौ रिटार्न खालामनो जोङो दा बे आइजोनिफ्राय बे मालखौ लायदों आरोखि दा मालखौ दा खेबनानै देखायगोन माबायदि जोबजासे नायलांबानो जाबाय ओरैबायदि रागा जोंथाव आरोखि प्राइसआबो इमोन बायदिखा आरोखि ना 1000नि गोजौ आरोखि दा प्राइस थास गासैबो देखायजोबगोन नायनो हासिगोन र' खोनाया नै बेनो नै प्राइसखौबो नोंथांमोन नायनो हागोन नै प्राइसखौथ' एसे ब्लार माना नुनाय नङा नै केमेरायाव मोजां नङा नालाय डिजिटेल केमेरा प्राइसआ जाहैबाय नोंना नैबो दं नै माथो प्लास्टिकनि सिनायग्रालै मबाइलाबो साफा खारोसो बाव दङ जाहैबाय 1256 1256 आरोखि ना लंपेन्टखौ नोंसोर नायदो नै आं बयनावल' होनसै नै फाग्ला बिखि मालबा लंपेन्ट नै नाय आइये मासे फाग्लालै आइये बिदिखि जायो नायनो लंपेन्टआ बिसियाखै आरोखि ना माने मानसिया खेनसे खालामखाबायमोन जाहैबाय खेनसे खालामनायनि उनावहाय सफैबाय नालाय माला लाना फैबाय गामियावहाय माक्ताइगावआवहाय ओमफ्राय बेखौ लाखिफिनबाय आरोखि लाखिनानै दाना न'आव लाबोना नायफैबा हौवाफोर गानग्रा लंपेन्ट गानखान्दासो आरोखि ना नै जि फुलायनाय जिबो बिदिनो नै बिदिखौ जोंहाला माथो गानखान्दा गोजा गोदानबाबो मोनसे खोथा जाबायमोन गासिबो गोजाम एफा दामनि बायनानै फाग्ला बिदि जायो बेनो आरोखि ना ओंखायनो कनसिडार आरोखि जायफ्रा अनलाइन माल बायो बिसोरो माने कुरियार बयनि सिगाङावनो फुरा खेवना नायखा आरोखि खेवना नायनानै नंगौ नङा बेखौ नायखा आरोखि चेक खालामखा मालाबो न'आव लांनानै मालखौ दाखेव आरोखि बेनोमोन आरोखि ना भिडिअआ बेखौ दिनै रिटार्न हरफिनगोन आरोखि कनसिडारबो होनाय जाखाबाय जारला डिटेल्सआ दा मोजाङै सिनायनाय गैया नै दा भिडिअआ बेनोमोन आरोखि ना शेयार खालामना हो बयनोबो अनलाइननि मालखौ बारा फोथायजाया आरोखि दा बे माबाखौ मानिफ्राय लादोंमोन माबे एप्सनिफ्राय मिश' ना बोरैबा होननायनिफ्राय लादोंमोन आरोखि ना मिश' फट' गैया जाहैबाय नै लादोंमोन जाहैबाय माया बसुमतारी 2 नं माक्ताइगाव नियार बाय माक्ताइगाव बाजार CRPKM आरोखि ना साब डिभिजन जोंना गसाइगाव गोलैयो पिनकड 7261 आसाम PS गसाइगाव आरोखि ना अर्डार खालामदोंमोन सेप्तेम्बर 23 तारिखआव ओमफ्राय बेखौ दाखालिसो मोनदों आरोखि ना फाग्ला फैयो माला आयौ ओंखायनो साबधान जायफ्रा अनलाइन बायबाय बा ड्रेस बायो आरोखि ना कुरियार बयनि सिगाङावनो खेवनानै नाय आरोखि शेयार खालामना हो भिडिअखौहाय लोगोफोर आरो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना हो लाइकबो होना हो साफा कारेक्ट बेनो आरोखि दा जों मिथिनो मोनबाय कुरियार बयनिफ्राय माने गुजरातनिफ्रायनो बियो बिदिनो फेक सोना हरदोंमोन आरोखि ना बे खालामग्रानि मुङा सुरत आरोखि ना गुजरातनि दा बिथाङा बियो केस होजोब्बाय आरोखि ना साला दा बिनिखायनो जे बे माने जे सिमखौ सालायदों बे सिमखौ सालायफिननो बे केस जाफिनो आरोखि ना दा केसआव सोलिनानै दं बिथाङा साला